Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel दा आसाम पुलिसाव गोबां साख्रि ओंखारदों बेखौ मिथिखाबाय बिनि गेजेरावबो Grade-4 स्टाफ ओंखारदों खामानि मावग्रा खामानि मावग्रा साख्रि ओंखारदों आसाम पुलिसनि आन्डाराव जेरैहाय कुकआव दङ साफायवाला दङ बेनिफ्राय ड्राइभार भेकेन्सि दङ नेक्स्टआव मोनगोन ड्राइभारखौहाय बे जाबाय भिडिअ खामानि मावग्राफोरनि आसाम पुलिसनि आन्डाराव सरकारि साख्रि नोंथांमोनाहाय मोननो हागोन बेखायनो फुल भिडिअ नाय अब्लासो बुजिगोन खायसे डाइरेक्ट कमेन्ट्स खालामो नोंथांमोना भिडिअ नायग्रोजोब अब्लासो बुजिगोन नङाबा नोंथांमोना आन्दायनो हागौ बेनिफ्राय ABUB कनस्टेबलनि सायाव SIनि सायाव कमान्डोनि सायाव भिडिअ खालामजोबखाबाय नोंथांमोना भिडिअ नायनोब्ला डिसक्रिप्शनाव नायबानो जाबाय नङाबा भिडिअ लिस्टआव नाय रिसेन्टलि भिडिअ होदों आरो गोबां शेयारबो जाबाय नोंथांमोना हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिथियो आरो एप्लाइखौ खालामनो हायो बेनिफ्राय फल' खालामनो हागोन नोंथांमोना WhatsApp ग्रुपआवहाय एन्ड बेनिफ्राय Facebook पेजआव बेनिफ्राय टेलिग्राम ग्रुपआवबो नोंथांमोना जइन जायाखैब्ला डिसक्रिप्शनाव गासैबो लिंकआव दङ ससियेल मिडियानि नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन आरो बेयावनो एडभान्स नोंथांमोना अफिसियेल इनफरमेसन एबा आपडेटखौ मोननो हागोन बिदिब्ला गोबाव खालामा जों थांनिफ्राय आसाम पुलिसनि अफिसियेल वेबसाइटआव दा आसाम पुलिसनि अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो बेवहाय गोबां अफिसियेल नटिस ओंखारबाय आरो बिनि एप्लाइ लिंकआ 15 अक्ट'बर एक्टिभ जायोबा नोंथांमोना भिडिअ मोनगोन दा हमना ला 5563 भेकेन्सिस आसाम पुलिसाव ओभारअल भेकेन्सि ओंखारदों बेनि गेजेरावनो गोबां रानदों कनस्टेबल SI कमान्डो बेनिफ्राय Grade-4 स्टाफ ड्राइभार गासिबो राननाय जादों बेखायनो जोङो डिटेल्सखौ नायगोन A to Z नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लास्टआव लाइक कमेन्ट्स एन्ड साबस्क्राइब खालाम जायफ्रा गोदानै फैदोंमोन बिदिब्ला जों दानि नायनोसै गोबाव खालामलिया बेनो जाबाय Grade-4 स्टाफआव जे सोर साबैसे एप्लाइ खालामनो हागोन आरो पस्टआ माबायदि फैदों जों A to Z दानि जों फार्स्टआव नायगोन कुकआवहाय जों कुकआव नायगोन कुकआव आसाम पुलिसनि आन्डाराव ओंखाम संग्रा साख्रि दानिया बेयाव सोर इन्टारेस्टेड मोनो नोंथांमोना खालामनो हागोन थांनाय बाराव फैदोंमोन आरो गोबां साख्रि मोनलांदों थिग बेबादिनो देग्लायबो फैबावदों दा बे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन दा पस्टआ 10ल' दङ नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों बिनि स्केल पे ग्रेड पेखौ नोंथांमोना नायना लादो 12,000निफ्राय 52,000सिम मोनगोन प्लास ग्रेड पे थाबावो 3,900 नोंथांमोना दानफायावहाय मोनबाय थानो हागोन लिंकआ 15 अक्ट'बरावसो एप्लाइ जागोन आरो लास्ट डेटआ 1 नभेम्बर STPआव सासेल' दङ बेनिफ्राय आनरिजार्भआव 7 दङ दा कास्ट वाइजआवहाय रिजार्भेसन दङ नोंथांमोना इन्टारेस्टेड मोनोबा अब्लाबो एप्लाइ खालामनो हायो बैसो मिनिमाम 18 इयार्स जाबानो खालामनो हागोन मेक्सिमाम जेनेरेलाव 40 नाथाय जोंनि STPआ 45सिम हागोन क्लास 6 पासनिफ्राय HS पाससिम हागोन डिग्री पासआ बेयाव हानाय नङा दा हाइटआ जोंनि STPआ 158 सेन्टिमिटार एन्ड चेस्टआ 80 सेन्टिमिटार नर्मेलाव एक्सपेन्ड खालामबा 85 जाहैनांगोन अब्लासो जागोन नङाबा जानाय नङा बेनिफ्राय मेडिकेल टेस्टआव जेरै कनस्टेबलाव नायो नकनि बेनिफ्राय कालार भिजनखौ नायनाय जायो बेनिफ्राय दानिया फैबाय माखासे ट्रेड टेस्ट दङ नोंथांमोनखौ माबोरै नायगोन एन्ड नोंथांमोना एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट दङबा चान्सखौ मोनगोन बांसिन दानिया फाइनाल मार्क्सआ बिनिया मेक्सिमाम 50 बेनिफ्राय फार्स्ट मार्कआ जाबाय 33% मोननांगोन अब्ला 16 पॉइंट हाफ जायो बाट नोंथांमोना मेक्सिमाम 40 प्लास लानो नाजा अब्लासो क्वालिफाइड जानायनि चान्सआ दङ मानोना पस्टआ खम नालाय आउट अफ 50 नि गेजेराव 40 नोंथांमोना लानो नाजाबानो जाबाय 33% नोंथांमोना मोननांगोन फार्स्ट मार्क जानोबा दानिया जाबाय जोंहा बे जाबाय साफाय कर्मचारि नोंथांमोना बेवहाय मोननो हादों 30 भेकेन्सि बेनिफ्राय सानैसो दङ बे जाबाय जोंहा कमान्डो लेभेलाव दङ बेयाव नोंथांमोना गुबुन गुबुन पस्टआव बेबायदि साफाय कर्मचारि एबा साफायवाला नोंथांमोना बे पस्टआव मोनदों बेयावबो गासिबो सिलेक्शन प्रसेसआ सेम ट्रेड टेस्ट लागोन एग्जाम गैया खालि स्किल टेस्ट नायगोन खामानि मावनायनि अब्लानो नोंथांमोना सेलेक्ट जागोन जुदि पास जायोबा बिनि लास्ट डेटआबो सेमानो 1 अक्ट'बरसिम एप्लाइ जागोन 15 अक्ट'बराव दा पस्टआ बेबायदि होनाय दङ हमना ला 30 नि गेजेराव 27 मेलाव दङ साथामा नोंथांमोना हिन्जावफोर मोनदों थिग बेबादिनो खायसे मेल मोनदों नोंथांमोना बेवहाय नायनो हागोन बिनि फरायनायाबो गासैबो सेमानो दङ क्लास 6 पासनिफ्राय HS पाससिम नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामनो हागोन आरो बैसोआबो 18 निफ्राय 45 इयार्ससिम हागोन जोंनि STP खथायाव जेनेरेला 40 इयार्ससिम हागोन बिनि हाइटआ गासैबो सेमानो दङ नोंथांमोना बेखौ नायजोबनानै मेडिकेल टेस्टआबो सेमानो दङ नोंथांमोननि मेक्सिमाम मार्क्सआ नोंथांमोना 50 बेयाव नोंथांमोननि नकनि नायगोन फ्लेटफोर नायगोन कालार भिजन नायगोन बेफोरखौ नोंथांमोना पास खालामबानो नोंथांमोनखौ आरोबाव स्किल टेस्ट लानानै स्किल टेस्टआव पास जाबानो नोंथांमोना साख्रि स्किल टेस्ट माने नोंथांमोननि खामानि मावनाय खामानि मावनायखौ नोंथांमोननिखौ फसायबानो बिथांमोना डाइरेक्ट साख्रि होगोन बेयाव जेबो रिटेन एग्जामिनेसन गैया बेनिफ्राय जायफोरनिखि खामानि मावखानाय एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट दङ NGO मावनाय अब्ला जाय NGO रेजिस्टार बेनिफ्राय नोंथांमोना दङब्ला नोंथांमोना एक्सट्रा नाम्बार मोनगोन दा नाम्बार 5 गाहाम दङ बेखौ नोंथांमोना जाहाथे नायना लायो आरो बेयाव पास जायोबा नोंथांमोना खामानि मावग्रा साख्रि मोननो हासिगोन आसाम पुलिसनि आन्डाराव बेनोमोन दानि बे भिडिअखौ हानाय एसेबां शेयार खालाम जायफ्रा गोसो गुदुं दङ बिथांमोना जाहाथे एप्लाइखौ खालामनो हायो